नायबाय थादो हासार खुबैनायखौ नोंलाय मादि हासार खुबैदों हासार खुबैगासिनो दं लोगोफोर बैनानो आब'नहा जोब्बायबा लोगोफोर नायबाय थादो आदि हासार खुबैनांगौ जादों माखिन बेला नों बेखिन बेला आं ज' हामनोसै बेयाव हाब ना लोगोफोर हासार खुबैदों बेखिनि जायगायाव सेबलांगोन दे हेला हासारा मादि लादों बाल्थिंआवहा गद'आव आलायना लादों लोगोफोर लाय नायबाय था बिराद हासथे लोगोफोर नायबाय थादो इखौनो सेबथारलै नायबाय था हासथि सिखाम गायनायाव नाय लोगोफोर फैसा हरे मोनो 1 लाख 2 लाख हा सोमना बाय फायबाय था नों इथिंगालि बेयाव मोनफायबाय बिदिसो आलिया ओइ आलिया मोनफायबाय आंनि बेखिनियाव जागोन र' फाय लोगोफोर नायदो दासो अहा मोनदों लोगोफोर अहा मोनदों
Lai hasal ladeng balting usul ladeng belai logoफोर balting ladeng Hoiไปข้างล่างนะไปบัลติงมาแม่สมัยแล้วไหมไม่ไปท่าเลยก็เพื่อมาที่หาสารคุบินายเฮ้ยวิ่งนักขัดจุละวิ่งนักขัดจุละถูกไอ้จุละเราดึงละไอ้เวทับได้ดีฮะน่าไปกู้หลังคันนี่ดูTini biga hau tini beg area khar asar deng logoफोर nai belia ro ise dong kho hono lagi mia 1 biga kubui bai ma bi hindun Thì lau có bưng ra hai mày lau tí dia la lau bagan jegenat bagan logoफोर hai deh Kamani mau apa pun menjaya logoफोर Kamani mau baso menjaya Nah iman kosto खालामनांगौ जादों लोगोफोर नायबाय थादो सासे हासार होलाय बाल्थिंखौ लगाबगासिनो दं आरो बेसे गैला आधा बिगासो दंख' लोगोफोर हैलाय हासार खुबैगासिनो नायना मोजां नांबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर मादि नांदो लोगोफोर हैलाय सासे खारै खुबैना नेंग्लायबाय हासार खुबैना